बे उदालगुरियाव थानो मोना क'क्राझाराव थानो मोना सोर बिसोरो सोर नोंसोरा सानु केमब्रे बिनानाव जोंनि उदालगुरियाव फै टेनसन गैया नायनि सोर मा खालामो बहानि दमलै बे बहानि दादागिरि बे उदालगुरियाव थानो मोना हा उदालगुरिखौ गुबुंले खालामग्रा बुंग्रा सोर बे बे नोंसोर बुंग्रा मानसियानो नोंसोरनो गुबुंले खालामदों हा सोर सासेखौ मोजां खालामनो हादों नोंसोरो हा सोर सासेखौ मोजां खालामनो हादों सासेनाव सासे बांगासिनो दं माथो हा उन्दै उन्दैनि बैसो फैयो बदनाम बरसि जाना थाङो सोर सासेखौ मोजां खालामनो हादों नोंसोरो नोंसोर बे फेसबुकाव बुंनानै लाब गैया इउटुबाव बुंनानै लाब गैया नोंसोरो सोर बदनाम जादों जोंनि बर' हारियाल'सो बदनाम जादों हा मानो दरखार बे मालायनि पार्सनेल भिडिअफोरखौ भाइरेल खालामनो प्राइभेट भिडिअफोरखौ शेयार खालामनो नोंसोरो लाजिनाय मोना नोंसोरो हा लाजिनाय मोना मोजां बुस्थुखौ होब्रा नोंसोरो मोजां बुस्थुखौ शेयार खालाम मोजां बुस्थुखौ भाइरेल खालाम नोंसोर बे प्राइभेट माबा बुस्थुफोरखौ मानो भिडिअफोरखौ लिक खालामनांगौ भाइरेल खालामनांगौ नोंसोरो हा लाजिनाय मोना नोंसोरो मोजांसो मोनदों दा बेफोरखौ नायै नायै मानसिफोरा सासेनाव सासे बांगासिनोसो सोर सासेयाथ' जोबदो खम जादों बहाथ' खम जादों बांसिनसो जादों नोंसोर बे फेसबुकावहा दमोबा जाया सोर सासेखौ मोजां खालामनो हादों नोंसोरहा बे भाइरेल खालामग्रा मानसिखौ ना नायगिरथारनांगौ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङबा नायगिरथारनांगौ बेखौ दामनांगौ थिगसे दामनांगौ बेखौ उदालगुरिखौ बदनाम खालाम भाइरेल खालामनानै साला नोंसोर बेफोर पार्सनेल भिडिअफोरखौ मानो भाइरेल खालामनो दरखार हा नोंसोर खर' एसे मेलेम गैया नामा बेफोर प्राइभेट भिडिअफोरखौ होनो मोजां भिडिअफोरखौथ' होनो हाया नोंसोरो गाज्रि गाज्रिखौ होना भाइरेल जानो हा मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आरोना नोंसोरो